साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै जै मासि बे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायो। साफ्रोमनिसिमबो गुड मर्निं गोजोन फुंबिलि लोगोसे नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय एन्ड थेंक इउ सो माच नोंथांमोना बे चेनेलखौहाय इम्परटेन्ट होनायनि थाखाय इसोरनि बोसोनखौ गोसो होनायनि थाखाय हाजासे हामबाय होनदों। सफै आङो बे समावहाय बे मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। आङो कोनो प्रफेट नङा, आं कोनो भबिसतबाणी होग्राबो नङा, कोनो आङो एपस्टल नङा, कोनो आङो बेफोरबायदि बुंग्रा नङा। नाथाय आं सासे साधारन बेक्ति, साधारन आं सासे फोथायारि, साधारन आङो सासे फोथायारि सुबुं। आं कोनो बेफोरबायदि गिदिर प्रफेट एपस्टल आङो बेफोरबायदि नङा। नाथाय जेखौनोखि आंनि गोसोआव मोनदाङो, जेखौनोखि आंनि गोसोआव बुङो, आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामो। जेरैबायदि इसोरनि बोसोनखौ फरायनानै, इसोरनि बोसोनाव जेरैबायदि ध्यान खालामनानै जेखौनोखि आंनि गोसोआव बाथ्रा बुङो, आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलायो। आरो जेब्लानोखि दाखालि बावैबो आङो बिदिनो सुसाइड स्पिरिटनि बागै बुंदोंमोन। बे नङादि आं बेफोरखौ कुनु सानलाबायनानै बुंदों, कुनु जाहाथा ओरैनो नंबां जाबां आङो बेफोरबायदि बुंदों सानलाबायनानै, गोसो जालाबायनानै, बेबायदि नङा। दिनै जोंहा जुदि बिफा दङब्ला, दिनै नोंहा बिमा बिफा दङ हमनानै ला, नोंनि बिमा बिफाया मा नोंजों रायज्लायालासिनो थागोन ने? सोरनिबा बिफानाव नोङो माबा मोनसे बुंबाय, नोंनि बिफानाव माबा मोनसे बुंबाय, माबा मोनसे बिबाय एबा माबा मोनसे सोंबाय, मा बियो नोंनो एन्सार होआलासिनो थागोन नामा? जेब्ला नोंनि बिमानाव नोङो माबा मोनसे बुंबाय, माबा मोनसे सोंबाय, मा बियो नोंखौ बुङालासिनो थागोन ने? नोंजों रायज्लायालासिनो थागोन ने? जुदि जिसुआ दिनै जोंनि फोरबोबा, बे इसोरा जोंनि आफाबा, मा बियो जोंजों रायज्लायालासिनो थागोन ने? प्राय मानसिनि गोसोआवनो कुइसन जायो, डाउट जायो दि बिदि माबा मोनसे बुङोब्ला, माबा मोनसे होनोब्ला बे सोरबा प्रफेट नामा, सोरबा नाबि नामा, माबा मोनसे नामा? इसोरा मा सोरबा प्रफेटजोंल', पास्टरजोंल', मा नाबिजोंल' रायज्लायो ने? मा बियो बिसोरनिल' बिफा नामा? मा बिसोरल' दिनै इसोरनि लागै इम्परटेन्ट पार्सन नामा? जों जेबो नङा नामा? मा जों रायज्लाया नामा? आं मिथिया नोंसोर माबायदि सानो। आरो आंहा कुनु डक्ट्रिन गैया दे। सोरबा बिदिनो बुंदोंमोन ना, मा डक्ट्रिन, नों मा प्रफेट नामा, नों बिदि नामा, नोंहा मा डक्ट्रिन दं, मा डक्ट्रिन इउज खालामो? आङो डक्ट्रिनाव खारग्रा नङा। मानसिनि नियम कानुन आयेन बानायनायफोराव, आङो बेफोर खानायफोराव आङो खारा। इसोरनि बोसोनावसो आङो सोनारो। आंनि डक्ट्रिन, आंनि नियम कानुना गासिबो बे बाइबेलानो। बाइबेलाव मा बुंदों, इसोरनि बोसोनाव मा दङ, बाइबेलाव मा लिरनाय दङ, आं बेखौसो फल' खालामो। नाथाय बाइबेलाव गैयि मानसिनि बानायनाय नियम आयेनफोराव आं मालाबाबो खारा। बिसोरनि नियम बानायनाय, आयेन बानायनाय, रुल्स एन्ड रेगुलेसनफोरावहाय आङो सोनारा। मानसिनि बायदि, मानसिनि हास्थायनाय बायदि आं खारग्रा नङा। इसोरनि बोसोनासो आंनि गासिबो डक्ट्रिन, आंनि गासिबो नियम आयेन, आंनो गासैखौबो बेयावनो दिन्थियो, गासैखौबो बेयावनो फोरोङो। आरो नों इसोरनि बोसोनाव नांथाबोब्लालाय नोंनोलाय मा नांगौ? इसोरानो जोंनो गासैखौबो होलांखाबायना। जिसुआनो गासैखौबो फोरोंलांखाबाय, गासिबो आयेनफोरखौ गासैखौबो दिन्थिलांखाबाय, फोरोंलांखाबाय। बेयावलाय जोंनोलाय मा डक्ट्रिन नांलायलायगौ इसोरनि हाबा मावनो? मा गाव बानायनाय, मण्डलियाव बानायनाय, मानसि बानायनाय नियम आयेन कानुन नांलायगौ? बिदिथ' नङाना। दिनै बे जोंनि आफा आरो बे बिफा जानानै जोंजों मा रायलायालासिनो थागोन ने? नोंथांजों मा रायलायालासिनो थागोन ने? नोंथांनो सैथो असैथोखौ दिन्थियालासिनो थागोन ने? प्रब्लेमा इसोरजों नङा दे, बे बिफा इसोरजों नङा। प्रब्लेमा दिनै जों मानसिजोंसो। जायनि जाहोनाव दिनै गोबां मानसिनि गोसोफोराव कुइसन जायो जानो हागौ, सोंलुफोर उजियो जानो हागौ दि इसोरा मा बिसोरजोंल' रायज्लायो नामा? बिसोरनि बाथ्राखौल' खोनासङो, बिसोरनि बिनायखौल' खोनासङो नामा? बिसोरनि बुंनायखौल' खोनासङो नामा? बिसोरनि बुंनायखौल' खोनायो नामा? जों मा जेबो नङा नामा? बे जाहैबाय नोंनि साननायसो। इसोरनि रावखौ बुजिनो, इसोरनि बाथ्राखौ खोनानो, इसोरनि दिनै सासे पार्सन जानो, इम्परटेन्ट पार्सन जानो थाखाय नों माबा मोनसे प्रफेट जालायनो नाङा। खायफा बिदि सानोनो, खायफा बेबायदि बुङोनो दि इसोरा
बे बर' भाषाखौल'सो बुजियोनो unknown tongues जिथुनिखि लेंगुवेज दं बेखौसो बुजियोनो बेबायदि बेलेगखौ बुजिया बेफोरबायदिबो बुंग्रा मानसिफोरबो दङ थ' गोजान जागोन इसोरा सोरबा सासे बेक्ति मोनसे जाथिनिल' इसोर नङा जोंनि इसोरा साफ्रोमनिबो इसोर साफ्रोमनिबो बिफा सोरबा एपस्टल सोरबा प्रफेट सोरबा नाबिनिल' दिनै इसोर नङा जों साफ्रोमनिबो इसोर जों साफ्रोमनिबो बिफा आरो बे जों साफ्रोमजोंबो रायज्लायो नाथाय जोंसो बिनि रावखौ खोनासङा बिनि बुंनायखौ जोङो खोनासङा जोङो आर'ज खालामबाय बिबाय जोब्बाय बेल' नाथाय आफाया मा रिप्लाय होदों आफाया मा सानदों मा हास्थायदों नोङो टाइम होनानै खोनासंदों ने ध्यान होदों ने बिनि फारसे जोङो बियोल'सो बुङोल'सो नाथाय आफाया मादि मा बुङो मा रिप्लाय होफिनो बेखौ जोङो खोनासङा या आंबो माखासे बिसयफोरखौ बुजिनो थाखाय सम लायो मिथिगौ ना जेब्लानोखि 2022 मोन 2022 आव बेबायदि मोनसे कुइसन आंनियावबो फैदोंमोन दि बाइबेलाव बुंदों बेयावथ' बुंदों दि अमा मोनजाया आयसा गैयि नाफोरखौ मोनजाया बिदि मोनजाया बैखौ मोनजाया गोबां बेयाव बादा होदों नाथाय मानो मा खारनाव नाथाय गोदान रदायावथ' बुङो दि मोनजाजोबो जानो हाजोबो होननानै बेयावहाय जेबो बादा जेबो माबा गैया होननानै नाथाय मानि थाखाय बिदि बुंदोंमोन बेखौ बुजिनो थाखाय आंबो इसोरनियाव गोबां सोंदों गोबां आंबो ध्यानाव थादों थारैनो जोङो जेब्लानोखि इसोरनियाव नांथाबोना इसोरा जोंनो फोरोङो दिन्थियो बिनि थाखाय आं गावनो साखि आं गावनो प्रुफ होनो हायो आरो इसोरा जोंनो मोनफ्रोमबो समाव जोंनो राहा लामाखौ खेवनानै होयो बिनि थाखाय आं गावनो साखि दङ जोंनि उखैनायाव जोंनि गांनायाव जोंखौ नायो बेङो बिनि थाखाय आं गावनो साखि बेफोर गासैनिबो आंनावहाय जाहैबाय एक्सपिरियेन्स दङ आरो आं बिखा दाथिनानै बिखा बुनानै बुंनो हायो दि बे सैथो इसोर बियो बेबायदि मावनो हाग्रा इसोर बियो सोखानो हाग्रा इसोर होननानै बिनि थाखाय आं गावनो प्रुफ आं गावनो साखि होनो हायो मोनफ्रोमनिबो आंनावहाय साखि दङ आंनि जिउ जारिमिनाव आंनि लाइफआव आं जेखौनोखि मोनदांदों आंनि लाइफआव जियानोखि जाबोदों आङो माबायदि जों हान्थिबोदों आंनि परिस्थितिया माबायदिमोन आंनि थासारिया माबायदिमोन बेफोर गासैबो जाहैबाय आंनि जिउ जारिमिनाव गासैबो दंजोबो आरो जायनि जाहोनाव आं बुंनो हायो दि बे सैथो इसोर गोथां इसोर होननानै आरो बे आफाया जोंजों रायज्लायो होननानै नोंनि हान्थिनांगौ नोंनि थाबायनांगौ नों माबायदि जानो नांगौ बेखौ जोंनो दिन्थियो होननानै नोङो सोरबा प्रफेट जालायनो नाङा एपस्टल सोरबा नाबि जालायनो नाङा दि नोंनि हान्थिनांगौ बायदि नों माबायदि हान्थिनांगौ बेखौ मिथिनो बुजिनो थाखाय नोंनि न'खरा माबायदि सोलिनांगौ जोंनि थासारिफोरा मा जादों बेफोरखौ बुजिनो थाखाय नों प्रफेट एपस्टल सोरबा नाबि जालायनो गोनांथि गैया बेखौ जोंसो मिथिनांगौ बिनिखायनो बुंनाया दि नोंसोरो बे बोथोरखौ नायनानै बुंनो हायोब्ला दि अखा हासिगोन बार फैसिगोन नै बिदि जाबा सान्दुं दुंसिगोन होननानै जुदि बुंनो हायोब्ला मा मुगाखौ नोंसोरो नायनानै बुंनो हाया नामा दि आफानि फैनाया दि खाथिसै दिनै जोंनि थासारिफोरखौ नुनानै मा जों बुजिनो रोङा नामा दि मा जागासिनो दङ बादुवा जिउफोरा गाज्रि आत्माफोरा माबायदि हाबाफारि मावो बेखौ दिनै जों सासे ख्रिस्टियान जानानै इसोरखौ गिग्रा जानानै मानो मिथिनो रोङा दिनै आंनि न'खराव मा जागासिनो दङ आंनि गामियाव आंनि जायगायाव आंनि थासारियाव मा जागासिनो दङ मानो बेफोरबायदि जेब्लायबो जादों बेफोरखौ नायनानै नुनानै मा नों दासिमबो बुजिया ने माबायदि इसोरखौ गिग्रा अब्ला दासिमबो मा नोङो इसोरनि बोसोनखौ इसोरनि बाथ्राखौनो मिथिया नामा नोंनि सोनारनाया सोरनाव सोरबा एपस्टल सोरबा नाबि सोरबा प्रफेट सोरबा पास्टरनावल' नामा माबा मोनसे जायोबा सोरनावबाल' नामा नोंनि फोथायनाया मा अब्ला सोरनिबा फोथायनायनि थाखायथ' नों बासायजाया सोरनिबा फोथायनायनि थाखायथ' नोङो सोखाजानायखौ मोना सोरनिबा फोथायनायनि थाखायथ' नोंनि लाइफआव माबा मोनसे जागोन बेबो नङा बिनि थाखाय नों गासिबोनि थाखायबो नों गावसो फोथायनांगोन बासायजानायखौ नांगौ बिनि थाखाय नों फोथायनो नांगोन सोखाजानायखौ नांगौब्ला नोंनि जिउआव बिनि थाखायबो नों फोथायनो नांगोन नोंनि जिबनाव जुदि माबा मोनसे चेन्ज नांगौबा बिनि थाखायबो नों गावसो फोथायनो नांगोन दिनै माबा मोनसे सांग्रांथि होयोब्ला माबा मोनसे मोजां बुङोब्ला ख्रिस्टियानानो ख्रिस्टियाननि एगेन्स्ट गुबुना नङा ख्रिस्टियानानो ख्रिस्टियाननि बिरुद्धे अब्ला मा बुंगोन बेबायदिखौ
इसोरनि मोजां गाहाम बोसोन होसेयावबो दिनै एगेन्स्ट जुदि ओंखारग्रा थायोब्ला इसोरनि बाथ्रा बुंनायाव गाहाम रादाब बुंनायावबो जुदि थरखा थरखि खालामग्रा थायोब्ला बे मानसिया मा मोजां जिउजों दैदेनजानाय ने? मा सानगोन दिनै नों गावखौनो? मा साननानै लागोन बेबायदि मानसिया दिनै? इसोरा दिनै जोंजों रायज्लायो, जोंनो खिन्थायो, बेखौ दिनै माने फोथायनायानो गैया। जोबोद खम मानसिफोरा माने बेफोर बाथ्राखौ फोथायो दिनै। बाइबेलखौल' फरायो नाथाय बुजिया दिनै। फरायग्रायाथ' फरायो, गोबां मानसियानो फोथायो, फिल्म स्टारफोराबो फरायो, गुबुन बेलेग धोरोमनि सुबुंफोराबो व्यक्तिफोराबो फरायो, नाथाय मानिग्राया जोबोद खम। फोथायग्राया, इसोरनि बोसोन बायदि जिउ खुंग्राया जोबोद खम, जायनि जाहोनाव दाबो जिउनि बिसयखौनो मोनदाङाखै, मिथियाखै, बुजियाखै, गावदि माबायदि जानो नांगौ, इसोरा माबायदि रायज्लायो, माबायदि सांग्रांथि होयो। दिनै नों इसोरनि बिसाब्ला बे बिफाया नोंजोंबो रायज्लायो। बे बिफा दिनै नोंनि, बे इसोर दिनै नोंनि, माबे नोंजों रायज्लायालासिनो थागोन ने? नोंनो खोन्थायालासिनो थागोन ने? नोंखौ फोरोङालासिनो थागोन ने? इसोरनि अननायखौ मोनदांदोंना मोनदाङाखै? अब्ला नों इसोरनि प्रेजेन्सखौ, इसोरनि उपस्थितिखौ मोनदांदोंना मोनदाङाखै? अब्ला नों नोंनि न'आवनो होन, नों जेरावखि थाङा जेरावखि थाया मानो, इसोरनि प्रेजेन्सआ जों साफ्रोमजोंबो थायो दे। आरो बे बिसयखौ नों दिनै बुजिदोंना बुजियाखै? बे बिसयखौ दिनै नोंसोरो मोनदांदोंना मोनदाङाखै? बेनिखायनो बोसोनाव बुंनाया जेरेमियानि लिरनाय 23 अध्याय 23 आरो 24 पदआवहाय बुंदों, आङो गासैयावनि इसोर, जायगा दाबसेयावनिल' इसोर नङा। मानसिया बबेबा आन्दो जायगाफ्राव आंखौ सिखोमानो हागौ खोमा। आङो बिखौ नुनो मोनाजासे आं जे सोरगो आरो पृथिबियाव जेरावबो दं बिखौ मिथिया नामा? इसोरा सोरगो आरो पृथिबि बे जाहैबाय गासैयावबो बियो दङ होननानै बुंदों। जायगा दाबसेयावनिल' इसोर नङा, सोरबा सासे पार्सननिल' इसोर नङा, सोरबा सासे व्यक्ति, सोरबा सासे सुबुंनिल' इसोर नङा, सोरबा सासेनिल' बियो बिफा नङा। दिनै जों साफ्रोमनिबो बिफा। जायहा बेखौ नागिरो बियो बेखौ मोनो होननानै बुंदों। जायहा बेखौ गाबज्रियो बे खोनासङो होननानै बुंदों। इसोरा अनख' इसोर आरो बियो गावनि बिसाखौ जोबोद अनो। बेनिखायनो गोरोन्थि बुजिनो नाङा। बि माबा मोनसे बुङोब्ला प्रफिटआल'सो हायोनो, एपस्टलासोल'सो हायोनो, नाबियासो बिदि बुङोनो। आरो गोसोआव ला, आं कुनु नाबि, कुनु प्रफिट, कुनु एपस्टल आं जेबो नङा। आं सासे साधारन फोथायारि, सासे साधारन फोथायारि व्यक्ति सुबुं। आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदोंमोन, नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरदोंमोन। माबाफोर जुदि गोरोन्थि बुजिनायफोर दङब्ला आसा खालामो नोंथांमोना क्लियार जाबाय होननानै। May God bless you. इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों। आमेन।